मास्टार गैयिनि थाखाय माने जोंना गथ'फ्रा आलाय सिलाय जागासिनो। सार हेमन्त बिश्व शर्मानिसिमबो मोनसे अनुरोध, जोंनो थाबैनो बेयाव स्कुलाव मास्टार नांगौ, नङाबा जोंना गथ'फ्रा जोबोद आलाय सिलाय जागासिनो। बिटिआर मोनदों। बिटिआरनि जिखिनि मोनफ्रोमबो दफाफोर दं बेखौ जुदि मावफुंजायोमोनब्ला दिनै बेबायदि अबस्था जानाय नङामोन। नाथाय दिनै बेफोर माखासे हाबाफारिफ्रा मावफुंजायैनि थाखायनो दिनै जोंनि फरायसालिफ्रावहाय फोरोंगिरिनि जेंनाया बांसिननिफ्राय बांसिन जादों। दा जोंहा जोंनि बे मानिपुर बर' गुदि फरायसालिया जोंनि गोदानै जोंहा सासे चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फोरोंगिरि फैदोंमोन। बिथाङा बावैसो सिगाङाव बिटिआरआव गोदानै एपइन्टमेन्ट मोननायलाय बे फरायसालिखौ नागारनानै थांबाय। दा बे थांनायनि बेलायाव जोंनि बे मानिपुर फरायसालिया जोबोर असुबिदायाव गोग्लैदों। मानोना जोंनि बे बर' गुदि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनि गार्जेनफ्रा जोंहा जोबोद गोरिब दुखिया न'खरनिफ्राय फैनायलाय दा बे फरायसालिनि फरायसाफोरखौ जोङो गुबुन प्राइभेट फरायसालियाव हरनो थाखाय बा फोरोंनो थाखाय जोंहा रांखान्थिनि जोबोर असुबिदा। जोङो बिनिखायनो गार्जेन जानानै बे फरायसालियाव थाबैनो जोंनो गोदानै फोरोंगिरि हरनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। मास्टार गैयिनि थाखाय माने जोंना गथ'फ्रा आलाय सिलाय जागासिनो, बिराद उसुबिदा जादों। हायोबा जोंनो थाबैनो मास्टार नांगौ, आरो जोङो दुखिया मानसिफ्रा आरो बेलेग स्कुलावबो जों सोनो हाया, जोबोद जों खस्थ' जानानै दङ। जोंनि गथ'फ्रा आरो मोजां बिदिनो मास्टार गैयाबा आरो दुखियानि गथ'फ्रा आरो इयुनाव आवगायनो हानाय नङा। बेनि थाखायनो जोङो जोंनि आफादफोर बा संगठनफोर, साहित्य सभाफोर बिसोरनिसिम खावलायहरनाय जाबाय, जोंनो थाबैनो मास्टार नांगौ। आरो जोंनो सार हेमन्त बिश्व शर्मानिसिमबो मोनसे अनुरोध, जोंनो थाबैनो बेयाव स्कुलाव मास्टार नांगौ, नङाबा जोंना गथ'फ्रा जोबोद आलाय सिलाय जासिगोन। 20 जन दङ गासै। खावलायहरबाय, जेनेबा बिथांमोनहाबो जोंखौ हायोबा सहाय खालामनांगौ आरो थाबैनो जोंनो मास्टार हरनांगौ। माने फरायसालिखौ दाथ' जेनेबा आंबो साननैसो क्लास खालामदोंमोन बारु खालामनाया, ओमफ्राय साननैसो आरो बेलेगनिफ्राय मास्टार लाबोदोंमोन। दा बेबो आरो थांफिननांगौ बायद' जाबाय गावनि स्कुलाव। ओमफ्राय दा जोङो बे गथ'फ्रा जोंनि एबसु गथ'फ्रा साननैसो फोरोंथ'नो होननानै बुंदों आरो सार फैसान्दि, गथ'फ्रा जाहाथे आलाय सिलाय जायाथों बिदि होननानै। माने दुखुनांथाव बाथ्रा, मानिपुर गुदि फरायसालिनि जिखिनि जेंना, बे जेंनानि सायावहाय जोङो फरायसालि सामलाय आफादजों लोगोसे जों दुलाराय बर' फरायसा आफाद, जोङो बिअनिसिम जों मोनसे खावलायदोंमोन। बे खावलायनाय लेखायै बिथाङा 20 साननि थाखाय फोरोंगिरि हरदोंमोन। बे 20 सानाबो बारलांबाय। दा जोबनाय लोगो लोगोनो बे फोरोंगिरिया गावनि फरायसालियाव थांफिनबाय। दा बेवहाय फोरोंगिरिनि जेंना जाना दं, फोरोंगिरि गैया। दा ओंखायनो जों खावलायदोंमोन गभर्नमेन्टखौ जे थाबैनो बेवहाय फोरोंगिरि थिसनहरनांगौ, रिक्रुइटमेन्ट होनांगौ। बे खोथाखौ लानानै जोंनि जिल्ला आफादनिसिमबो जोङो मेसेज होदों, मिरुनिसिमबो जों मेसेज दैथायहरबाय थादोंमोन। नाथाय गभर्नमेन्टआ बेनि सायावहाय जेबो प्रसेसखौनो लायाखै। दिनै बर' जातिनि थांनाय थैनायनिफ्राय लानानै, भाषानिफ्राय लानानै, सोलोंथाइनिफ्राय लानानै, हा हुनि मोन्थाइनिफ्राय लानानै जोङो गोबां सोमावसारबोबाय। बे सोमावसारनायनि गेजेरजोंबो जों दिनै जाखिनि सुक्ति जाबोबाय थादों, बै सुक्तिफोरा जोंनि जाफुंजायैनि थाखायनो जों गेजेर गेजेर सोमावसारनायखौबो जों लाबोनो गोनां बायद' जादोंमोन। नै दिनै जिखिनि बिएससि मोननायनि उनाव बिटिसि मोनदों, बिटिसि मोननायनि उनावहाय बिटिआर मोनदों। बिटिआरनि जिखिनि मोनफ्रोमबो दफाफोर दं बेखौ जुदि मावफुंजायोमोनब्ला दिनै बेबायदि अबस्था जानाय नङामोन, फैनाय नङामोन। जों बेखौ रोखा जों मोनदाङो। नाथाय दिनै बेफोर माखासे हाबाफारिफ्रा मावफुंजायैनि थाखायनो दिनै जोंनि फरायसालिफ्रावहाय फोरोंगिरिनि जेंनाया बांसिननिफ्राय बांसिन जादों। जों मोननो हादोंमोन टेट आनजाद उथ्रिनानै बे फोरोंगिरि मावफैनाय चिरां जिल्लानिफ्राय जों मोननो हादोंमोन। बिथाङा बिटिआरआव
गोदानै एपइन्टमेन्ट मोनबावबाय होननाय खोनादों। ओंखायनो बिथाङा बेखौ गारनानै गावनि हम जिल्लायाव थांफिनबाय होननाय। दा बेयाव फोरोंगिरिनि जेंना फरायसा फरायसुलिफ्रा दिनै बेहाय गोबां दङ। नोंथांमोना नुगोन निउस मिडियानि गेजेरजोंबो नुगोन दिनै गासैनि गेजेरजोंबो नुगोन मोन्थिगोन खौरां बिजोंनि गेजेरजोंबो। दा बेवहाय जिखिनि फरायसाफोर दं दिनै बेयावहाय फोरोंगिरिनि जेंनानि थाखाय आंखालाव गोग्लैनो गोनां बायद' जादों। जों दुलाराय बर' फरायसा आफादानो जा खौसेथि बर' सुबुं आफादानो जा जों मोनसे सावरायलायदोंमोन दानि बावैसो एसे सिगां। दा जों बे हाबाफारिफोरखौ जों माबायदि खालामनो जों गोनांथि जायोब्ला जों दिनै राजा लामायावबो जोङो ओंखारनो गोनां बायद' जागोन। बिदि माखासे जों गोबां खोथाखौ सावरायनो गोनां बायद' जादों। दा जोङो आसाम गभर्नमेन्टनिसिम जों आपिल खालामगोन खावलायगोन थाबैनो जा एडुकेसन डिपार्टमेन्ट बा एडुकेसन मिनिस्टार डक्टर रनज पेगु बिथांनिसिमबो जों खावलायगोन गोनांथि जायोब्ला जों गासै गथ'फोरखौनो लानानै बिथांनि न'सिम बा बिथांनि न'आवनो जोङो लानानै जों धरना हैनोबो गोनां बायद' जागोन। दा जोङो बिथांमोनखौ जों एपिल खालामगोन खावलायगोन। दा जोङो हानायमानिथिं जोंनिफ्रायनो जोंनि जिखिनि जोंनि गेजेरावहाय सोरबा BA पास जानानै थानाय सोरबा मास्टार डिग्रि कमप्लिट खालामनानै थानाय बिथांमोनखौ जोङो लेंहरनानै सावरायलायनानै बिथांमोननि सेराव जों थांनानै दान्दिसे बा साननैसो गभर्नमेन्टआ फोरोंगिरि एपइन्टमेन्ट होनायालागै नोंथांमोना बेवहाय फोरोंथ'नायखौ मावोब्ला मोजां जागोन होननानै जों रिकुवेस्ट खालामनायलाय बिथांमोनखौ जों मोननो हादों। बिस्तु बर' बिथाङाबो ग्रेजुवेसन बिथाङाबो सिमेन्ट सापरिनिनो लोगोसे जों आरो रायज्लायबावदों रिंखां बर' सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि। जों बे काउन्सिलनि सिटनोबो जों फोरमायगोन जे जोंनाव फोरोंगिरिनि जेंना। दा जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद दख'रानि जों जयेन्टलि जों दिनै नायगिदिंनानै जों दिनै मोगा मोगि जानो गोनां जादों जोंनि उन्दै फरायसा फरायसुलिफोरजों। आरो जोंनि जा फरायसा फरायसुलिनि दिथागिरि बिमा बिफा बिथांमोनाबो बेवहाय दंफैयो। जों बिथांमोनजोंबो रायज्लायदों खुनु सिन्था खालामनो गोनांथि गैया जे जोङो जोंनि उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ जिबायदि सोलोंथाइ होनांगौ जों बिनि हाबाफारिखौ जों लागोन जों रुजुनगोन हानायखिनि जे जों जोंनिफ्रायनो जि एसे एनै हायो जोङो माखासे जोंनि दख'रानि सिङावहाय थानाय माखासे वेलजारफोरबो दं। जों बिदिनो थाइसे थाइनै खांनानैब्लाबो माबा मोनसे फोरोंनायनि जिखिनि दान बान्था जों बेखौबो होनायनि जों मोनसे प्रसेस बा सावरायदों। आरो जोङो खावलायगोन काउन्सिलखौबो जों फोरमायगोन जे बेवहाय मायाबा मोनसे ग्रान्ट इन एड एसे होनो हायो नामा फोरोंगिरिफोरनो बेखौबो जों चिफ सारजों थांनानै रायज्लायगोन फोरमायगोन। थिग बेफोरबायदि जोङो जोंनि दिथागिरि बिमा बिफाखौबो जों बेफोरबायदि बुजायदों। ओंखायनो सोलोंथाइ होनायाव बा सोलोंथाइ लानायाव गथ'फ्रा जेबो उसुबिदा जानाय नङा बेखिनिखौ जों फोरमायदों। जिखिनि गभर्नमेन्टनि फारसे जों प्रेसार होनांगौ जों बेखौ होबायानो दंखायो। गाबोन समफोरनि गेजेरावहाय जोङो स्पेसियेलि डक्टर रनज पेगुखौ जों लोगो हमनायनि मोनसे थांखि लादों आरो MLA खौबो लोगो हमनायनि थांखि लादों। बे थांखि बायदियै जों जाफुंसारगोन बेखौ मिजिंथिनाय दं आरोखि।